बे समाव बावखुंग्रियाव मोनसे गाग्लोबथाय जाथायखौ लानानै बिथां जयन्त बसुमतारी बिथाङा खुगा बेखेवदों। जयन्त बसुमतारी बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव बिपिएफनि बिजाथि धनेश्वर गयारी बिथाङा गावनि जेनगोनखौ मिथिनानै रायजो राजाफोरखौ बुजायख'नो हायाखै। रायजो राजाफोरखौ बिथाङा बाथ्रा बुंनानै लाखिनो हायाखै, जायनि थाखायनो बिथाङा मोनसे निराशा महरै जादों आरो जायनि थाखायनो बिथाङा बे समाव गाग्लोबथाय एबा गुबुन गुबुन जे दैदेनगिरिफोरखौ एबा बे समाव गाग्लोबनाय खालामदों होननानै अजद खालामदों बिथां जयन्त बसुमतारी बिथाङा। आरो बे समाव इउपिपिएल राजखान्थि महरै बे समाव जों गोजोनखौ हास्थायो आरो बेफोरबायदि दाङाबाजि एबा सोरखौबा गाग्लोबनाया इउपिपिएलनि नीति नङा आरो बेयो बिपिएफनिसो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां जयन्त बसुमतारी बिथाङा। आरो बे समाव बावखुंग्रि बियाबाव रनजित बसुमतारी एबा इउपिपिएल राजखान्थि हान्जानि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथाङा बे समाव बावखुंग्रि बियाबाव थांनायखौ मोननानै एबा बिजाथि महरै बिथाङा थांनायखौ लानानै धनेश्वर गयारी बिथाङा गिदों आरो जायनि थाखायनो बे समाव बिथाङा मा मावगोन मा मावा रायजो राजाफोरखौ बिथाङा हमथानानै लाखिनो हायाखै, जायनि थाखायनो बिथाङा बेफोरबायदि जे इनाय हाबाखौ मावदों होननानै अजद खालामदों बिथां जयन्त बसुमतारी बिथाङा। आरो जयन्त बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव रनजित बसुमतारीया देरहासार जागोना बे समाव रोखा आरो बे समाव धनेश्वर गयारीया गाव जेनगोनखौ मिथिनानै बेफोरबायदि थासारिखौ खालामनो थाखाय नाजादों होननानै अजद खालामदों बिथां जयन्त बसुमतारी बिथाङा। आरो बेफोरबायदि दुंहाव थासारि खालामनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायदों बिथां जयन्त बसुमतारी बिथाङा। आं सिगाङाव बुंबाय थादों गोजोन थासारियाव बिथांमोना राजखान्थि खालामनो रोङा, नाथाय बुलाय सोलाय नांलाय खमलायनिजों सिगि सग'जों दाबि धमखिजों बिथांमोनहा राजनिति खालामनो नागिरो आरो बिनिनो फिथाइ महरै मैया बे जिनिसा जादों होननानै आं सानो। जोङो माब्लाबाबो बेबायदि दावराव दावसिखौ जों लुबैया। इउपिपिएल हिसाबै जों जेब्लाबो गोजोन थासारिखौ लुबैयो आरो बिथांमोनखौबो जों खावलायदों जे बेबायदि बांजाङि आखु दाबि धमखि होनाय सोरखौबा सिगिनाय बेखौ जोङो मोजां मोना। जों बेखौसो मोनथिदों जे धनेश्वर गयारी बिथाङा जोंनि रनजित बसुमतारीया बिजाथि महरै गसंहैनाय लोगो लोगोनो जेनगोनखौ नुनानै रायजो राजाखौ बुजायख'नो हायाखै, बेनिखायनो बेबायदि सिगि सग' खालामनानै रायजो राजाफोरखौ गावनि फारसे लांनो हायो नामा बेखौ बिथाङा नाजादों। नाथाय धनेश्वर गयारीनि बे नाजानाया मालाबाबो जाफुंसारा। बिथाङा फैलार जागोन, जेनगोना रोखा। रनजित बसुमतारीया जे देरहागोन बे एकदम सैथो खोथा।